माखै होननानै बिटिसि खुंथायनि जरियते मोननाय इलेक्शनाव बिथांमोनहा जगदान खालामनानै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ दिनै दुर्बल खालामदों सालायनो हायाखै माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा माबा अरुणोदयनि फैसा मानिबा फैसा लाखपति बायद' खालामगोन होननानै 10,000 थाखानि लफायनानै चेक होगोन होननानै लफायनानै आइजोफोरखौ हालाय हाफाय संसार जानो रोङै आइजो खालामनो बिथांमोनहा नाजादों जोंनि बर' आइजो समाजखौ बा बिटिसिनि आइजो समाजखौ हालाय हाफाय खालामदों बेनि थाखाय दा साफ्रोमबो आइजोआ उचित शिक्षा होगोन प्रमोद बर'नि UPPL दलखौ एबार फैगौ बिसायख'थियाव MP इलेक्शनाव उचित शिक्षा होगोन होननानै बयबो जानजि खाफ्रानानै दङ जोङो मंगलाजरा प्राइमारिनि साफ्रोमबो BPF मोजां मोनग्रा आरो BPF दलनि मावथि हान्जाफ्रा जयैनो जोङो मोनसे दोलोखौ इलेक्शननि पारपसाव जोङो मोनसे सावरायमेल खुंदों जोबोद साक्सेसफुल मंगलाजरानि गासै रायजो राजाफ्रा बाहाय जगदान लाफानानै माखासे UPPL दलनिफ्राय गोबां संखा मावथि हान्जाफ्रा जोंनि BPF दलोआव दिनै जयनिं खालामदों BPF खौनो बिथांमोनहा हास्थायफिनदों BPF नि नेतृत्वआव थानानै जवा 15 बोसोराव 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जे उन्नति आरो शान्ति गोजोन वातावरण लाबोदों बेखौ बिथांमोनहा लुगैफिननानै हास्थायफिननानै दिनै जोंनि दोलोआव जयनिं खालामदों नंगौ UPPL हान्जाया सारा बिटिसिनि रायजो राजाखौनो दिनै थगायदों नंखाय खोथाखौ होननानै 17 बोसोराव BPF आ जेबो खालामाखै होननानै 17 बोसोराव BPF आ खालामनाय दिनै बिटिसिनि चिफ पस्टआव प्रमोद बर'आ जिरायनानै दङ बिटिसिनि 17 बोसोराव जेबो खालामाखै होननानै बिटिसि खुंथायनि जरियते मोननाय इलेक्शनाव बिथांमोनहा जगदान खालामनानै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ दिनै दुर्बल खालामदों रायजो राजानो जेबो अननाय आरो लुगैनायखौ होनो हायाखै 4 बोसोराव बिसोरो रायजो राजाखौ खालि थगायदोंल रायजो राजाखौ बिपटे परिचालित खालामदों आइजोफोरखौ स्पेशली सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा होगोन होननानै ओरैथिंनिफ्राय हरैथिं टिपकाइनिफ्राय अदालगुरिनिफ्राय टिपकाइ टिपकाइनिफ्राय क'क्राझारनिफ्राय टिपकाइ बोबथिंलाबायदों आइजोफ्रा जोबोद अपमानित दिनै अनुभब खालामदों न'खर संसार मोजाङै सालायनो हायाखै माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा माबा अरुणोदयनि फैसा मानिबा फैसा लाखपति बायद' खालामगोन होननानै 10,000 थाखानि लफायनानै चेक होगोन होननानै लफायनानै आइजोफोरखौ हालाय हाफाय संसार जानो रोङै आइजो खालामनो बिथांमोनहा नाजादों जोंनि बर' आइजो समाजखौ बा बिटिसिनि आइजो समाजखौ हालाय हाफाय खालामदों बेनि थाखाय दा साफ्रोमबो आइजोआ उचित शिक्षा होगोन प्रमोद बर'नि UPPL दलखौ एबार फैगौ बिसायख'थियाव MP इलेक्शनाव उचित शिक्षा होगोन होननानै बयबो जानजि खाफ्रानानै दङ आङो साफ्रोमबो रायजो राजा आरो साफ्रोमबो आइजो माहारिखौ साबायखर होगोन बेनि थाखाय फै जोङो बयबो जयैनो हाग्रामा महिलारिनि नांगालखौनो जोङो थिसनहरनानै MP इलेक्शनाव देरहासार खालामनानै जोङो ओनसोलनि उन्नति आरो जोंनि हिस्ट्रिखौ पुनराय जोङो गोख्रों खालामफिननो थाखाय बयखौबो हेफाजाब होनो थाखाय आङो खावलायदों इलेक्शनाव जोङो BPF दोलोआ देरहागोन साफ्रोमबो रायजो राजानि आशीर्बाद दङ थगायसुला UPPL दोलोखौ रायजो राजाफ्रा आरोबाव एबार गावसिनि आथिं सिङाव दोनफिनगोन आरो BPF दोलोखौ खर'सायाव दोननानै BPF जों जय जय ओनसोलनि आरो संसार जागोन गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।